खुलुमबाय लोगोफोर आरो नोंथांमोन दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय जाहैबाय थारमाने दाबो फुंनि 6टा जाबाय टाइमा दा आं माने लामा थाबायगासिनो आरो पिकनिक जानो नागिरनाय जों नोंथांमोननो दा बेखौनो खोन्थालांनो होननानै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाहैबाय दा नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोआव दा बबे जायगायाव थांगोन नोंथांमोनहा नुनो मोनगोन बेखौ नायबाय थाबानो जाबाय दा आं बास गाखोनो थांगासिनो दं आरो लोगोफोरा थांग्रोबाय माखासे दा दे बिदिबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर जोंनि पिकनिकआव दिनै लांगोन बेदरफोरा जाहैबाय बोरमा खासि जोंना ओमफ्राय ना ओमफ्राय नैबे अमा गोरान जाहैबाय बेखौनो जों दाहाय लानानै थांसिगोन पिकनिकआव ओमफ्राय नै जों गारिखौ नेगासिनो दं गारिया दाबो सफैयाखै फैबाय बासआ फैबाय गाखोदो मिसननि नङालै मिसना थांखांबाय औ थांबाय सोंदो थांबाय दा गारिया गंनैबो मोनफैजोब्बाय नै लोगोफोर नायदो दा जों थांसिगोन गारिया मोनफैनानै नै दा माल माथा थिखोगासिनो दं दा पिकनिकआव लांगौमोन माल माथाफोरखौ गासिखौबो थिखोना लाबोजोब्बाय जोङो ओमफ्राय दा बे माल माथाखौ थिखोखांजोबनानै थांसिगोन आरो जों दा गारियाव गाखोजोबसिगोन बासआ गंसे थांग्रोसिगोन गंसे गाज्रि जाबाय ओमफ्राय दा गंसे बिहरबावदों बे थांग्रोसिगोन आरो बिसोर थांग्रोसिगोन माखासे थिनहरग्रोबाय जोंनो हारसा माखासे बर' माखासे गासै थिनहरग्रोबाय जों गारि गंसे ओमफ्राय माखासे थाबावबाय आरो थांग्रोबाय बिसोर खावसे बांगाल बर' गासिबो आरो माखासे जायगायाव फैफिननाय नै लोगोफोर नायनांबाय थादों जों थांसिगोन नै ल' होगासिनो दं ओमफ्राय माखासेखौ हरग्रोबाय माखासे जा दंबावोखौ सोगासिनो हगारबाय सालायगासिनो सासे सेरफांगुरि हाइवे लामा मोनफैबाय जों लोगोफोर दा सेरफांगुरिजोंसो थांखानांगौ नालाय जोंना सेरफांगुरि हाइवेजोंसो मोनफैबाय हाइवेजों थांसै ओमफ्राय हाग्रा हाबजेननायनि नै हाग्रा रिजार्भ बारि हाबजेननायनि माबा फरेस्ट केम्प मोनबाय फरेस्ट केम्पआव मानि जिखुनु गारि फैबानो मानि गावसिनि बे गेट दंखायो लामायाव बेहायनो लामायाव एन्ट्रि खालामना थांनांगौ आरो गारि बायदिसिना नाम्बार लाखियो ओमफ्राय थांहैयो 1 नाम्बार हाग्रा मोनबाय जों दा लोगोफोर नायलांबाय थादो हासुन ओंखारनानै नै जोङो दा ओंखारबाय रिजार्भ खालामजोबसैनो दा गारिखौ दसे लाखिनानै जोङो रिजार्भ खालामनो ओंखारजोब्बाय नै गारिनिफ्राय iyo bana जानाय bana बारा दासु ya salah गारि दंसै ना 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 ओइ साहा लोंनो ओंखारदों स्टेन मोनबाय स्टेन मोदाय मोदायो होनबाय बिसोरो मोदाय ओंखारो दे
थाब नामा ओइ थाब गाखोफिनबो ओंखारो मिथिखा हासुनाया लागा फाग्ला खालि हासुग्राल' ओइ नोंहा मा जाखो नोंहा मा जाखो फाग्ला खालि आयौ या गाखोफिनजोब्बा थाब खारनांसिगौ दा नै हासुखांनानै पेसाब खालामखांनानै माने गारियाव गाखोफिनजोब्बाय चलो स्टार्ट करो दा गारियाव गाखोफिनजोबनानै जोङो नै हाग्राबारि गेजेर ओंखारबाय आरो बिराद गोलाव हाग्राबारिया ओमफ्राय लामाफ्राबो बारा मोजां नङा आरो जा गुला गुलि जोब आगोलाव फिस दंमोन दा गुजोब्बाय बे फिसा बेनिखायनो नोंथांमोनहा आंजों बे लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय फारि फारिनो पानी परिसो पानी परिसो दैयाव नायगोन फाटी नायना फाटीसे अल्प लागायसो ओमफ्राय नै लोगोफोर फैनानै जोङो माने बेहाय एसएसबिनि माबा दङ केम्प दं बेहाय माने बिसोरबो गावसिनि गेट दं नालाय बेहाय माने गारि फैबानो जिखुनु गारि फैबानो पिकनिक स्पटसिम थांनाय समाव बिसोर माबा एन्ट्रि लायो आरो नाम्बार गारि नाम्बार बायदिसिना लाखियो ओमफ्राय बिनि सिगाङाव बे केम्प बारबानो बाजार दं आरो ओमफ्राय नै लोगोफोर जों बाजारखौ मोनफैबाय दा बाजारनि नामा मा नाम एक्जेक्टलि आं जेबो मिथिया दा बाजारखौ मिथिया आं नामखौ दा जायखिया नै बाजारा बेनो आरोना ओमफ्राय बाजाराबो ओमफ्राय लामायाबो बिराद फिसा जायखिया जाय पिकनिक स्पटनि सिगां बे बाजारखौ मोनग्रो आरो जायखिया जायफ्रा फैबाय थाग्रा बिसोर मिथिखागौ बे बाजारखौ मा होनो खिन्थु आं मिथिया आरो बे बाजारनि नामखौ नायलांबाय थाथ'ल' नोंसोर नोंथांमोनहा ओमफ्राय नै लोगोफोर बे जायगाखौ बिराद मोजां मोनदों आरो लामाजों जा थांनानै नुनानै आङो नैबेखौ गोसोखौ गोजोननाय मोन्दों माने लामा सेर सेरजों बिराद दैया गोग्गो आरो बरिया ओमफ्राय बारा फिसा नङा जाम्फै फिसा आरो बेयो ओमफ्राय खाथियावनो गय बागान दं गयाबो बिराद मोजां आरोना बे दै मोननायनि थाखायनो बिराद मोजां जायो खोमा बे गया बिराद गोसोम गोथां आरो बे बिलाइआ गयनि बिलाइआ आं बिराद मोजां मोनो गोसोखौ ओमफ्राय नै दा जोङो पिकनिक स्पट हाबग्रा लामाफोरखौ मोनबाय जोङो हाबजेननाय लामाखौ दा नै लामायाबो बिराद फिसा बेजों टार्निं जायगायावनो टार्निं दा गारि गोलाव नालाय गारि गोलावा एसे उसुबिदा जायो आरो फिदिंनो
नै मोनबायानो ससे थांबावबानो मोनसिगोन आरो देखायनोसै नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय पिकनिक स्पटनि नै जों चेकिं पस्ट मोनफैबाय मानि बेहाय माबा लाखियो बिसोर फिस लाखियो पिकनिक स्पटआव हाबनायनि थाखाय गारि बायदिसिना दोनहैयो नालाय दा जेराव जागोन बिनिनो फिस लाखियो आरो बिसोर दा फिसआ गासै माबा होनदों गारि गंसेयाव मा होनोमोनलाय 500 थाखा होनदों दा बेखौ होलांगोन बेहाय एन्ट्रि खालामो बिसोर दा बेहाय लिरनानै हरखागोन आरो खयथानिफ्राय खयथासिम जानो मोनो पिकनिक आरो खयथासिम थानो मोनो बेहाय हरखाजोब्बाय लिरनानै दा नायना लादोनो जों बे जायगायाव जाफैबाय पिकनिकआ जेरावबो दामनाय देनाय मोनाखिसै नालाय नोंथांमोना फैबाय थाखायो जाय नायबाय फैग्रा बिसोर जायगाखौ नायनानै मिथिखाबाय आं खोन्थालायनांला चलो जायगा Lenggra, chicken na lenggra, lenggra. Taka pa hindi. Karba. Makasih anu. Advance figure apa? Mana guys dong? Bisna. Bulu ka balu re. Rumah sudah sini bermama re. Tahu dulu bos. Ini guna apa? Luas nih. Kurang pihak aja nggak sih? Pas kumbe, dia bertagas दा लोगोफोरा नोंथांमोन नै जों पिकनिक जानाया मोनफैबाय पिकनिक जाग्रा जायगायाव दा ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो देखायबाय आङो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै भिडिअखौ दा जों मा खालामो नोंथांमोननो खोन्थानानै होनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे गासिबो नोंथांमोना नुगोन दा खोन्थाना होजोबखाबाय आं माखासे खिनिखौ एसे बेरायग्रोना लाबाय जोङो बेरायगासिनो दं पिकचार लाग्राफ्रा पिकचार खेबजाग्राफ्रा नोंखौ जों फट' खेबजाग्राफ्रा hey bos ya ini lagai hey Buriana dan figasi dong di mana masih ada sekian kasih dong lagi ya macam mana sih figa kamu lagi baca baca mani rimba pilih belakang sana aja ini New Year nggak mau malah pilih aja aja ini sih ya ini kayak jirau tanggung tangai deh pilih aja biar बिदिबा नायलांबाय थादो फारि फारि नोंथांमोननो खोन्थाबाय थानोसै मा दाम मादै खमलाया आयौ मोनसे होयो 100नि 6था दा थांनायावसो लांगोन दे मादै गासिबो मादै मोननानै रेस्टुरेन्ट सल'पारा पिकनिक स्पट जानो फैनाया बेरायगासिनो हाग्राबारिसो हाग्राफ्राव ओरै माखासे थांबाय आरो माखासे फैगासिनो दं हाग्रा सेर सेर ओरै भुटान बर्डार एसे नायनो फैदों जों भुटान बर्डारा खाथिथारसैना नायनो फैदों नै दै सेर सेर थाबायगासिनो नै ना सारगासिनो ना सारग्राया ना हमो नाबो मोनो ओमफ्राय नै ना नायदों जों नाया बेसे बुरजा मोनखो ओमफ्राय बरियाथ' ना फाग्लासो बुरिया ना मोनो है थावनाय नङा दां गोथाव बे दै बोहैनाया गोथाव ना हो खोबनांगौ सारबा मोना ओरै बारनो मोनो ना मोनालाय हरै बारनो मोना ना मोनो
बिदि गाग्रोबलायनांगौ र' ना लांनि सावरायनो नायनि र' बेबायदि गैया हनै रावबो ना नागिरगासिनो नै सारनानै नागिरनांगौनो बेबायदि मा खेबनो ना खवासना सावरायनो जानो नोंनि फवासेखासो नङा ना बायग्राफ्राबो नै नायदो मा फैसा खांनानै ना बायबावनोसैनो सावजाहैनो फाग्ला गोजा मोजां जादोंलै आदिया लांफैद' ना सुग्राया बोरै जाखो नायफैद' प्लास्टिकनि आइडिया बानायखानाय नै मालाय बरिया मालाबा सारफैनांगोनलै लानानै ना सावजानो लाबाय नै ना सावजानो 80 थाखा लादों आदै दामा बांद्राय ना जानायनि लुबैनायखौ हरदोब्रा एसे खमाव सावजानाय माथामसोल' गाखोखागोनदां माथाम माब्रै हांनानै जानोसै आरामसे बेसे गोबावसो सारनाया बेसे गोबावजों मोना नोंखौ बेसे गोबावसो जों मोना आधा घन्टा खेनसेयावनो बुरजा गाखोयो नामा सारगासेयावनो हनै जाबायबो ना नै फवासेया हनै प्लास्टिकफोरथ' गैया दा नोंनाव दं आदैनाव दंबा हरदो बुरिया खानाया बिराद मोजां खोबाय मोनसे ना बिराद मोजां मोनो जायगाया माथो बरिया बैलाय मासे नांबायथ' बैलाय सायाव बैलाय सायावनो बे नङा बेयो नै नाथ' बियो खादोंसैलाय गामा फैदो जाबाय र' ना हमनो नागिरग्राफ्रा नोंगौसो ना हमनो नागिरग्रा मालाय हमनायखौ मोजां नुथारदो आरो फाग्ला गोजासैलाय ओमफ्राय माबा गभर्नमेन्ट नङाबा सोलायनो हानांगौ सोरलाय ना गभर्नमेन्टना सोलायनांगोन 20 बोसोर थानानै दङ थाबाय थानानै 20 बोसोराव मा मोजां दं नोंसो नोंनि हा हुफ्राथ' बबेबा थागोन गासिबो माबा जाजोब्बाय 20 बोसोर गैला मा मावजाखौ रुगले लाइबानो बिदिनो आधा बैसो जाखाबायमोन आरो 20 बोसोर थानांगौ दा गैखाला आरो मालाय दा फैसा खामायगासिनो दङ सेम नाङै दाबो निजेम दंना गैया गैया नामा ना दानो मोनसे ना दंबाथ' बुस्थु ना दानो बुस्थु ना दंबा ओंखारो माबानो गैया माथो ना दंबा खनसेयावनो सेरसे गाहाम जायो नों खयबार बोखांना मोनखो खयबार बोखांना मोनखो बेखौ आधा घन्टासो मोनो साबैसो बेयो खेबथामसो ब्रै साख्रि मोनो जायगा लांनांगौ लायल'नि सिना जे मोजां थाव फाला बाजोबसिगोनलै थाब थाङाबा जानाय नंला थाब गैला जोंना सेस दावदैया ब्रेकफास्टआ दावदै ओमफ्राय ब्रेड थांसै नायालाय ना थाबयो आं दहाय नुखादों बै सायाव थाफैदों मानै माथाम दङ ना ना खान्दासो नै गुलियाव दंजोबो मेरला मेरला दङ गैया बायदि नुगोन बेखौनो मालाय खेल थाखायो सारग्रा मानसिया बरिया हाबफैनानैसो हाबफैगोनलै फैना हाबफैखायोब्रा बर्डर बोखारनायाव गोजाव लाबोनायावसो नांथानानै हाबफैयो आयौ नै नायलाय बुरजा दं बालाबाथिया बायदि नुलाजोब्बाय ना खान्दाब्रा बियो लासै बोखांबाय मेरला औवासो जाबावबाय मा आयौ सिथोबा नै खेबनै जाबाय आयौ ना खान्दाजोब जोंनावथ' ना गैला ना खान्दा नायनोबो लांनो गोसो जालायबाय दैयाव प्लास्टिकआव सोना लांसै नामा फाग्ला बोरै बिदियाव आयौ एथ' स्पिड दाहाराव उलिया खय केजि दं बियो नाया ना खान्दा जोबसोना बे थेंगोना बायदि नुयो ना बरिया नुयो बेखौथ' खिल' गारनांगोन मा आइसा दंना आइसा दं बेयाव थुमफ्रु सेस मोनबावो खेबजाखै ना सानायसो देदों ना दे
Bagi salah nak nak. Masih udah nilai bisa kan ya deh. Masih udah sini. Bisa kan lah ini naya tuh lah nanti lagi. Không ya. Không cho ba năm đấy. Năm. Pima vậy? Vâng vâng. Ini aku coba jadi masih ada. Bila urkau bisa kan? Jumpa Wah, lagi. ini aku sangat nak hendak. Dikun tuh bebe urkan biku be. Ya. Cewek nah, cewek nih, lang. Nora. Bisa urbai bisa kan? Beli ada mun neo. Dah kali masih. Kadang bisa kan? Aneh itu. Aku. Biku. Turu hang di. Ni. Jangan rajin baik bukan. Zaman tapi dua nih. Bisa saya. Nah, dah kerasa. Ini nah kata aku gede. Nah, nanja, ini boleh sisa berapa? Udah pilih jam. Alah. Yang kau macam ni. Ibu hai. Masih lah kau baik, masih menja. Masih gitu. Betul. Aku udah lama. Just main sih. Dua nak jatuh dah. Ayo, kus mendapat juga nih. Ini sepuluh tes tuh. Iya. Masih ni dulu. Beli baik. Sebab barang kerja nak beli ya. Saya sangkut mat kesini dah bukan ya. Itu sungguh ya, beli ni rumah. Saya jangan beli. Bukan lewat sana. Kami sebenarnya. Supin ini. Semua ni, mak mai. Itu sudah mana langgar. Ada lagi. Ada ni mas. Ada ya. Hah? Lang bener. Mahit amre mahit sih lang. Masih kurang lang ni. Nggak sandung kalau ada gue. Lebih baik sih macam. Ah lah sih. Itu kalau juga nah. Nah jangan juga kan. Nay dan naik sih biang juga ya. Orang udah jadi berapa lagi? Malam ini nih guys nih. Malam maksudnya terlalu. Main juga. Ini sebenarnya. Yung na yun ini tidak. Mulia le. Awal udah jadi. Kau yang kena kiri. Mana tuh? Antaram. Jingkrang ni. Kanda. Dah dari Sulhong nak. Pak lah sih. Sulhong lah sih. Itu gambar kiri sana. Mulia. Ni. Di kelas nih ya. Nah ngai jak mah kira nih jeng. Sini jangan jaga tamsin deh seno. Dah. संनाय खावनाया मोनहां जाबायना बेनिखायनो थांसै जों खनायावसो आं फुवाना बायनानै जाफैदो दिनै मालाय फट खेबजागासिनो ओरै मिथिबा बुरिया फै फाग्लाफोर बुखारलांजानाय बुखारबा मा जाबाय बुखारबा Wadah langsung sih kau berah. Lingkaran naik kau, hei, jalan, ayo pasti deh, sampai breakfast bro, gila. Tahu dia? Hah? Tahu dia beli buah. Naya banyak naya. Kamu tahu dia beli tahu dia? Tahu dia lihat apa tuh? Oh, agak. Malah jatuh sana dia. Malah jatuh dalam pikiran ini. Breakfast mana yang biasa? Breakfast tahu dia nggak ada. Breakfast biasa. Breakfast mana sih kalau jelas? Sana cek breakfast. Master, gimana bawa? Jus mana bawa? Dia kakak mana aja? Tomato, arut, kiwa, mas. Ini mau mana kan sini? Terima kasih. Ada bukan apa campur ya? Hei, mana? Hei, sudah lagi, sudah kan?
मोजाङै होब्रा बै एकजन दरना बगा खालामनाय बुरा होसो खालामनाय Kurang ya gil. ओमफ्राय बेदरखौ माबायदि जागोन नोंलाय Mojang. फुरा जागोन Pura. Mojang se. गोसोआ माबायदि मोनदों बे फैनानै Mojang mendek. बिराद मोजां मोनदों ना सिख्लाफोरखौ नायदोंना नायाखै नोङो Naik बरिया ना Woi, 15 jam senunggu baik. Ekdom mosakan sungguh. नों मोसागोन ना मोसाया दा Anggo mosakan dah. Ya. माथो फुलालासो नुयो हा नुयो बरिया बाब डेन्जार बाव डेन्जार बरिया ना हांनाय जायो गोदोजों बै ada style nama nang dugi jani dukang ya malah pas ada fulalas nuyu ada fulalas nuyu dukang baik dia cikin do dapat dia udah ya kalau pernah jauh baik hari nalar yang bilang aja misal nah lebih nonton bisa yang bisa baca kon boy kon bisa baik ini yang dua bisa ini lah bisa ada punya kuna bisa film dugi kasih misal kamu bisa jelas itu apa namanya ayah ada kuna Biskuit pula. Mau dapat uang ni kan boy. Kapan ni? Katakan baik, katakan baik. Masuk ke mari sih. Dah langsung. Mana barang yang lalu tu sampai pasal kerja ni ya. Ya. Sekarang mana? Hei, ini ni. Hei. Berapa tu? Berapa tu nak? Nah. From the England, ada hoki nanti. Jadi kembali ke gusu canda. Gusu. Kembali tu hoki baik. Kembali nanti. Dan दुगैखांनानै मालाय बेदर जाग्रोबाय माखासेया ओमफ्राय नै आंबो दा जासिगोन आरो दा नै रानगासिनो दं बेदरखौ ओमफ्राय बायदिसिना एसे लोंग्रा बुस्थु लोंबाय लोंग्राफ्रा aku sebagai pengguna, bukan baju bau. Labu bau, labu bau. Hah? Ya, juga. Dah mungkin roh. Terima kasih. Terima kasih. Mari menserai. Indonesia. Korea. Tôi nak bawa hangkrea. Hangkrea, hangkrea nanti cuci ini. Nah, kelas ya. Balu kepada zakar nak lakar sih. Saya dikan saya mama jalannya nak lepas mana. Zakar boleh. Dia doa ada sih zakar dibuat. Kan jauh dulu banget. Kamu masih masih dulu. Mereka kayak mereka dulu. Dia apply. Dan dia doa kayak dibuat. Dan masih kamu bahasa aja. Ada apa yang terjadi? बेदर जाखांनानै माखासे एसे बेदर जाखांनानै एसे इन्जय खालामगासिनो दं मोसागासिनो दं मानसिफ्रा
आरो जाय जाग्रा जागासिनो दं बेदरा दासिम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांबानो खांसिगोन दा नोंसिनि लानानै लांगासिनो ओंखाम जानो नागिरबाय जानला मोनलासो जाजोब्बाय एकदम एक्सट्रा जाय बाराबारि गुसुनायसो जाजोब्बाय आं दा ओंखाम जानो नागिरबाय ओमफ्राय आं जागासिनो दं जाबाय जाय बाराबारि नङाबा मोनजाया बिराद बुरजा बास मोननो गोसो बेखायनो आबास खालाम न'आव मोनजाया ओंखायनो जाग्रोबाय आं जाग्रोबाय सोलाबाय ओमफ्राय आलु कबि लाबाय ओमफ्राय ना दङ नाखौ हमना लादों दा दोनसिगोन आं बेहाय हमनांगौ माबा दाय जायो बिदिबा जाग्रोसै जानोसै सुरु ओंखाम जाखांनानै एसे नै आंबो इन्जय लाफैबाय एसे मोसा लाबोबाय आरो दानो हाया गानलांबाथाय नामानो जोबोर Madam, एक्सन थाइसे होयो मादैया बबेनि जोंहा सरलपारानि खाना ओंखायनोसो सरलपारा नुथारदों माबाखौ कमलाखौबो मा गामि जायोमोनबो जानायालाय नैबे गैखाया जोंना अबसे दाबो गैया बिसा थांबा जायो रानजोबलायबाय एसे गिदिर गिदिर हरलाय मादै आं बिराद गिदिर गिदिरसो मोजां मोनो मानसियाबो गोजौ गिदिर नालाय मोनसेल' दे 100 थाखानि दे जेबो नङा मादैया थांबायो नैबेहाय गैयाबा माथो सिन'बो गैया सिन' गैयैखाय जों लिंबायमोन आरो ओइहाय एसे माबाफोरना एरि सिन' थायोमोन ना माबा दे सरि ओमफ्राय नैबेनो लांफा जागौमोन आरो जोंहा गैया अबसे बिराद नागिरबाय जोङो दिनैसिम उदालगुरि बाक्सा नागिरबाय चिरां नागिरबाय बिनि थाखाय गैया ओमफ्राय नोंखौसो एदावफ्लांनाय जाबाय मादैखौ हामा मोननाङा सिख्ला बेदरखौबो एदावनो हाला जोङो आजिखालि बुरिखौनो एदावफ्लांलायलायनाय जाबाय दे जों थासिगोन माने नै कमला एसे बायना लाबाय ओमफ्राय बिराद रंजाबायबो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ
टाइमखौ बिराद इन्जय खालामबाय एसे मोसानो लुबैनानै बिराद मोसाफ्लांबाय आरो ना गारजा मोनसे लोगोफोर जों माने बिराद मोसाफ्लांबाय माने 1 थारिखआवथ' जाफैनो मोनासै एसे लेट जानानै जाफैबाय जोंहा 1 थारिखआव बिराद गिदिर जायो नालाय दा जों दा जाफैनानै जों थाबसैसै दा नै खमला लाबाय आं एसे मानसि दं नालाय सानैसो बिराद खमला जायो बिनिखायनो थांसै बासाबो खाबाय बावला सानैसो बावगारलायबाय जोंनि फिल्म नालाय बिदिबा थांसै जोङो नै एसे लाबावबाय बायदिसिना जागासिनो Jadan dia tu jawan ni mana baik sehingga ke baik ni. Oh, Jawan, jawan. ni bermau macam mana? औ औ Udah apa tadi ni Indonesia? Sekolah dari औ lambat. औ नुखाजोब्बाय नालाय नुखाजोब्बाय ओमफ्राय थांसिगोन ना थांसैना जोङो Thằng nak apa dah? ओमफ्राय नैलाय बेहाय एसे लकेलनि दखान होग्राफोर बिसोर दा बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आरो नोंथांमोन